खुलुमबाय, बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन। दिनैनि रादाबखौ फरायदों आं मलेन बसुमतारी। दिनैनि गाहाय रादाबफोराव दं। दिसपुराव कंग्रेस सोरखार फैनायनि उनाव आंनो बिटिसिनि चिफ जागोन बुंदों हाग्रामा महिलारी। गिबि खोन्दो आसाम बिधानसभा बिसायख'थिनि नटिफिकेशन इस्यु खालामबाय। बिजेपि, एजिपि आरो इउपिपिएलनि मासि रानलायनायखौ दिल्लीयासो थि खालामगोन। बिजाथिफोरनि फारिलाइखौ गुवाहाटीनिफ्रायनो फोसावगोन। 1 थाखोनिफ्राय 9 थाखोसिम फरायसाफोरा आनजाद लिराब्लाबो पास जागोन। अखिल गगैया शिबसागर विधानसभा मासियाव बादायगोन। इन्डियान नेशनेल टीमआव हलिचरन नार्जारियाबो सायख'जादों। मेरिकम आरो अमित पांघलमोनजों लोगोसे सा 12 बक्सारफोरा मेडेल देरहानायनि आसा दं। रणवीर सिंह आरो दीपिका पादुकणमोननि जराखौ बिसोरनि लोगोफोरा मोजां मोनो। दानिया आबुं रादाब। नैरोजा 21 मायथाइनि आसाम बिधानसभा बिसायख'थियाव कंग्रेसनि दैदेननायाव सोरखार जागोन। दिसपुराव कंग्रेस दैदेननाय सोरखार फैनायनि उनाव आंनो बिटिसिनि चिफ जागोन। बे दाबिखौ खालामदों बिटिसिनि बारग' गाहाय आरो बिपिएफनि आफादगिरि हाग्रामा महिलारीआ। मख'नो गोनांदि बिधानसभा बिसायख'थियाव बिजेपि जथायारि दोलोनि हेंथायै कंग्रेस आरो एआइइउडिएफनि जथायारि दोलोजों आखाइ हमहैनाय बिपिएफ दोलोनि आफादगिरि हाग्रामा महिलारीआ मैया तेजपुरनि हजरापार स्टेडियामाव बानजायनायाव कंग्रेसनि सुबुं गौमायाव बाहागो लायो। जाय सुबुं गौमायाव साननैनि हाबाफारिजों आसामाव दावबायफैनाय इआइसिसिनि गाहाय नेहाथारि प्रियंका गान्धीआबो बाहागो लादोंमोन। बे सुबुं गौमायाव हाग्रामा महिलारीआ गावनि बिबुंथियाव बुंदों दि हिमन्त बिश्व शर्मानि थाखायनो आं बिजेपिजों लोगोसे गोरोबथा खालामदोंमोन। नाथाय आं सिगाङाव कंग्रेसजोंनो लोगोमोन। बे खेबाव आंनो कंग्रेसखौ देरहाहोफिनगोन। बबेखानि गावनि थाखायनो गिबि खोन्दोनि बिसायख'थियाव बिजेपिनि सा 12 एमएलएफोरा जेनगोन होननानैबो हाग्रामा महिलारीआ दाबि खालामदों। मख'नो गोनांदि हिमन्त बिश्व शर्माया बिजेपि नागारनानै गुबुन मोनसे दोलोआव हाबहैफिनगोन। मानोना बे समाव बिजेपिनि थासारिया गाज्रि। हिमन्त बिश्व शर्मा आरो बिजेपिनि दैदेननायावनो श्रीरामपुराव खयला आरो मोसौनि सिन्डिकेटआ सोलिगासिनो दं होननानैबो हाग्रामा महिलारीआ गोख्रों अजद होदों। अदेबानि बिटिसिनि सिङाव थानाय मोन 12 बियाबावनो बिपिएफआ फिन देरहाजोबगोन होननानैबो हाग्रामा महिलारीआ दाबि खालामदों। मख'नो गोनांदि बे समाव बिटिसिनि मोन 12 बियाबा बिपिएफनि आवथायावनो दंखायो। भारतनि बिसायख'थि आय'गआ खालारथि खालामनाय बादियै 2021 मायथाइनि आसाम बिधानसभा बिसायख'थिखौ फैगौ 27 मार्च, 1 एप्रिल आरो 6 एप्रिल खालि मोनथाम खोन्दोआव खुंनाय जागोन आरो 2 मे खालार खालि भट साननाय जागोन। 27 मार्च खालि खुंजानो गोनां गिबि खोन्दोनि बिसायख'थिनि नमिनेशन गथायनायनि थाखाय नटिफिकेशन इस्यु खालामबाय। मख'नो गोनांदि गिबि खोन्दोआव खुंजानो गोनां आसामनि मोन 47 बिधानसभा मासिफोरनि थाखाय दिनै बिसायख'थि आय'गआ नटिफिकेशन इस्यु खालामबाय। गिबि खोन्दो बिसायख'थिनि थाखाय बिजाथिलाइ गथायनायनि जोबथा खालारा 9 मार्च आरो 12 मार्च खालि बिसायख'थियाव बाहागो लानो गोसो गैयै बिजाथिफोरा गावबा गावनि बिजाथिलाइखौ बोखांनानै लाफिननो हागोन। फैगौ 27 मार्च खालार खालिनिफ्राय मोनथाम खोन्दोआव खुंजानो गोनां आसाम बिधानसभा बिसायख'थियाव बिजेपि, एजिपि, इउपिपिएल आरो जिएसपि दोलोनि गेजेराव गोरोबथा खालामनानै बाहागो लागोना रोखा। ओरैहाय गिबि खोन्दो बिसायख'थिनि थाखाय नमिनेशन गथायनायनि जोबथा खालारा गेजेराव सप्तासेबो गैलिया। नाथाय बिजेपि, एजिपि, इउपिपिएल आरो जिएसपिनि गेजेराव मासि रानलायनाया दासिमबो थि जायाखै। मख'नो गोनांदि मिरु आबाद बिफाननि मन्थ्रि नरेन्द्र सिंह तोमारनि नुजाथिनायाव मन्थ्रि अतुल बरानि न'आव मंगलबारखालि मासि रानलायनायनि बागै जथायारि दोलोनि दैदेनगिरिफोरा जयै सावरायलायनाय जादोंमोन। नाथाय थि खालामनो हायासै। बेनिखायनो दिनै फुङावनो मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया एजिपिनि दैदेनगिरिफोरजों फिन सावरायबावो आरो जोबथा थांखिखौ दिल्लीयाव लानायनि बागै थि खालामो। जाउनाव जथायारि दोलोनि दैदेनगिरिफोरा दिनै दिल्ली फारसे रावना होनायनि बाथ्रा आरो दिल्लीयाव बिजेपिनि आफादगिरि जेपि नाड्डा आरो मिरु नखर मन्थ्रि अमित शाहजों सावरायनानै मासि रानलायनायखौ थि खालामनायनि बाथ्रा।
बेनि बागै मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया खौरांगिरिनि सिगाङाव बुंदों दि दिनै गिबि मन्त्रि सर्बानन्द सन'वालखौ लानानै आसाम रायजोआरि बिजेपिनि दैदेनगिरिफोरजों लोगोसे एजिपि आरो इउपिपिएलनि दैदेनगिरिफोरा नखर मन्त्रि अमित शाहनि न'आव मोनसे जथायारि मेल जागोन। बे मेलनि गेजेरजोंनो दिनै मोनाबिलियाव मासि रानलायनायाबो थि जानो हागौ। मख'नो गोनांदि जथायारि दोलोनि गेजेराव मासि रानलायनायखौ लानानै सावरायनाया गासैबो थि जाखाबाय, नाथाय 100नि गेजेराव 1% बाथ्राखौल'सो दिल्लीयाव सावरायगोन होननानैबो मन्त्रि हिमन्त बिश्व शर्माया खौरांगिरिनि सिगाङाव बुंदों। बेखौबो मख'नो नांगोन दि एजिपिनि दखलाव थानाय मोन 14 मासिनि गेजेराव कमलपुर, सोनाब गुवाहाटी, तियक, लखिमपुरखौ लानानै माखासे मासिफोरखौ बिजेपिआ बिनायनि थाखायनो मासि रानलायनायखौ दासिमबो थि खालामनो हायाखै होननानै सावरायसोदों। कंग्रेस दोलोआ देग्लायनि बिधानसभा बिसायख'थिनि बिजाथिफोरनि फारिलाइखौ दिल्लीनिफ्राय फोसावनाय नङा, गुवाहाटीनिफ्रायसो फोसावगोन। मख'नो गोनांदि सिगांनि समफोराव कंग्रेस दोलोनि बिजाथिफोरनि फारिलाइखौ दिल्लीनिफ्रायसो फोसावनाय जायोमोन, नाथाय देग्लाय गुवाहाटीनिफ्रायनो फोसावगोन होननानै गुवाहाटीआव मोनसे खौरांगिरिनि मेल खुंनानै कंग्रेस दोलोआ फोसावदों। मख'नो गोनांदि दिनै सानजौफुआव आसाम प्रदेश कंग्रेस कमिटिनि बिसायख'थियारि कमिटिनि मोनसे मेल जथुमनाय जायो। बेनि अनगायैबो गाबोन बिस्तिबारखालि कंग्रेस दोलोनि स्क्रिनिं कमिटिनि मेल जथुमगोन। स्क्रिनिं कमिटिनि बे जथुमावनो देग्लायनि बिधानसभा बिसायख'थिनि थाखाय कंग्रेसनि बिजाथिफोरनि फारिलाइखौ थियारि खालामगोन आरो बेनि उनाव बिजाथिफोरनि फारिलाइखौ खोन्दो खोन्दो फोसावगोन। बबेखानि फैगौ 6 मार्च खालारनि गेजेरावनो कंग्रेस दोलोआ गिबि खोन्दो बिसायख'थिनि बिजाथिफोरनि फारिलाइखौ अफिसियेलि फोसावगोन होननानैबो खौरांगिरिनि मेलाव फोरमायदों। गिख्रंथाव कर'ना भाइरासनि गाग्लोबनाय आरो गोलाव सम लकडाउन फोसावनो गोनां जानायनि जुनै फरायसाफोरनो रेहाय होनो थाखाय आसाम सोरखारनि सोलोंथाइ बिफाना फोसावदों। 1 थाखोनिफ्राय 9 थाखोसिमनि फरायसाफोरा बोसोरसालिया आनजादाव जिरायथारनांगौ एबा लिरथारनांगौनि गोनांथि गैया। 1 थाखोनिफ्राय 9 थाखोसिमनि फरायसाफोरा बोसोरसालिया आनजादाव जिरायाब्लाबो एबा आनजाद लिराब्लाबो गोजौ थाखोसिम दैखांहरनो थाखाय सोलोंथाइ बिफाना बिथोन होदों। मख'नो गोनांदि आसामनि सोलोंथाइ बिफाननि प्रिन्सिपाल सेक्रेटारिया जारि खालामनाय नटिफिकेशननि गेजेरजों 1 थाखोनिफ्राय 9 थाखोनि फरायसाफोरखौ आनजादाव जिरायाब्लाबो गोजौ थाखोआव उथ्रिहोहरनो थाखाय बिथोन होदों। बबेखानि आसामनि गासैबो सोरखारि आरो बेसोरखारि फरायसालिफोराबो सोलोंथाइ बिफाननि बे बिथोनखौ मानिनांगोन होननानैबो फोसावदों। बेखौबो मख'नो नांगोन दि गुदि फरायसालि आरो गेजेर फरायसालिनि आनजाद खुंनायखौ लानानै फरायसालि सामलायगिरिफोरनि गेजेराव गोबां जेंना-जेंगोना नुजादोंमोन। बेफोर गासैखौबो नोजोर होनानै रायजोनि सावस्रि बिफाना बे बिथांखिखौ लादों। 27 मार्च खालि गिबि खोन्दोआव खुंजानो गोनां आसाम बिधानसभा बिसायख'थियाव 108 नं शिबसागर बियाबाव बादायगोन कृषक मुक्ति संग्राम समितिनि दैदेनगिरि आरो रायजर दलनि आफादगिरि अखिल गगैया। अखिल गगैया जोबथेसालिनिफ्रायनो बिधानसभा बिसायख'थियाव बाहागो लागोन आरो बादायगोन। मख'नो गोनांदि शिबसागर बिधानसभा मासियाव अखिल गगैया बादायगोननि थाखाय रायजर दलनि शिबसागर जिल्ला कमिटिनि आफादगिरिया दिनै नमिनेशनलाइ दिहुनबाय होननानैबो सुलुङाव फोरमायदों। बबेखानि नमिनेशनलाइ दिहुननाय जाखाबाय जेला अखिल गगैया जोबथेसालिनिफ्रायनो बिसायख'थियाव बाहागो लागोनाबो रोखा होननानै रायजर दलनि मिरु आफादगिरि दैदेनगिरि धैर्य कुमारआ दिनै खौरांगिरिनि मेलाव खुंनानै फोसावदों। मख'नो गोनांदि आसामनि 108 नं शिबसागर बियाबावनो खानि हेंथायै सोमावसारनाया जागायजेनदोंमोन। बेखौ नोजोर होनानै बिजेपिआबो शिबसागर बियाबखौ दखल खालामनो थाखाय गोख्रों नाजाथाबगासिनो दं। बेबादियाव बिसायख'थियाव सोर देरहायो बेखौ समासो खिन्थासिगोन। इन्डियान नेशनेल टीमआव गासै सा 35 सोद्रोमा सायख'नाया रोखा जाबाय, जेरावनोखि बर'नि फुटबल गेलेगिरि हलिचरन नार्जारियाबो सायख'जादों। जाय खौरांखौ मोननानै बर'नि गोबांसायानो रंजाखांनाय फोरमायदों। मोनथिनाय जायोदि बावैसो समाव इन्डियान नेशनेल टीमआव सायख'नाय हाबाफारि लानाय जादोंमोन आरो गासै 35 सा सोद्रोमा एबा फुटबल गेलेगिरिफोरखौ सायख'नाय जादोंमोन, जेराव हलिचरन नार्जारिजों लोगोसे हायद्राबाद एफसिनिफ्राय गासै सा 6 फुटबल गेलेगिरिफोरखौ सायख'नाय जादोंमोन। बुंनो थाङोब्ला हायद्राबाद एफसिनिफ्रायनो फुटबल गेलेगिरिफोरखौ बांसिनै सायख'नाय जादों होननानै सुलुङाव फोरमायनाय जादों। मख'नो गोनांदि इन्डियान नेशनेल टीमआ अमेन आरो UAE फोरनि हेंथायै बे सोलिफु मार्च दानावनो दुबाइआव जानो गोनां फ्रेन्डलि गेम्सआव गेलेगोन।
दासान्दि सोलिबाय थानाय बक्सिं इन्टारनेशनेल टुर्नामेन्टआव भारतनि गेलेगिरिफोरा मेडेल देरहालांनो थाखाय सिगाङाव मोनसेल'सो गेलेनायाव देरहानांगौ दंथारसै। मोनथिनाय जायोदि अलिम्पिक गेम्सनि सिगाङावनो दासान्दि सोलिबाय थानाय बक्सिं इन्टारनेशनेल टुर्नामेन्टआव एमसी मेरी कम, जाय 6थि खेब वर्ल्ड चेम्पियन जादोंमोन आरो एशियान गेम्सआव सनानि मेडेल आवथायनो हानाय बक्सार अमित पांघालमोनजों लोगोसेनो भारतनि सा 12 बक्सारफोरा सनानि मेडेल देरहानो गोबां समबो गैथारलिया। मोनथिनाय बादिब्ला एमसी मेरी कमआ इटालीनि बक्सार गियर्डनानि हेंथायै गेलेगोन आरो अमित पांघालाबो स्पेननि गेलेगिरि गेब्रियेलनि हेंथायै गेलेगोन। मख'नो गोनांदि भारतनि सा 12 बक्सारफोरा क्वार्टार फाइनालसिम सौहैनो हाबाय होननानै मोनथिनाय जादों। सुलुङाव फोरमायनाय बादिब्ला 51 केजि लिरथायनि गेलेनायाव गुबुन गुबुन हादरनि गेलेगिरिफोरखौ फेजेननो हायो एमसी मेरी कमआ आरो गावनि रोंग'थिखौ दिन्थिसारनोबो हायो होननानै फोरमायनाय जादों। बिसोर सानैनि अनगायैबो गुबुन गेलेगिरिफोरा जानो गोनां मेचआव गोख्रोङै गेलेनो साखाफारा जादों आरो मेडेल देरहागोना रोखा होननानैबो आसा खालामदों होननानै सुलुङाव फोरमायनाय जादों। बलिउडनि हट आरो ग्लेमारस जराफोरनि गेजेराव रणबीर सिंह आरो दीपिका पादुकण मोनहाबो मख'जाथाव। बुंनो थाङोब्ला बिसोरनि लोगोफोराबो बिसोरनि जराखौ मोजां मोनो। मोनथिनाय जायोदि रणबीर सिंह आरो दीपिका पादुकण मोनहा गोबां हिट सावथुनफोरखौबो फोसावखांबाय। लोगोसे बिसोर सानैबो फाव खालामनायनि अनगायैबो ससियेल मिडियायावबो नांथाबनानै थाबाय थानायखौ नुनो मोननाय जायो। बावैसो समाव ससियेल मिडियायाव रणबीर सिंहनिनो मोनसे भिडिअ गोसारनायखौ गोबांथारै नुनो मोननाय जादों होननानै मोनथिनाय जादों। जाय भिडिअआव दीपिकानि जेंना गोनां दावबायनाय आरो बिनि जाफुंसारनायखौ लानानै बाथ्रा सावरायनायखौ नुनो मोननाय जादों। सुलुङाव फोरमायनाय बादिब्ला ड्राग्स कानेक्शननि केसआव गोबांथार मोगा-मोगि जानांदोंमोन दीपिका पादुकणआ। मोनथिनाय बादिब्ला बिसोरनि जरानि थाखाय गोबांसा ससियेल मिडिया बाहायग्राफोरा गोबांथार जेंना गोनां बाथ्राफोरजों कमेन्ट खालामदों। फोरमायनाय जायोदि कबीर खाननि 83 सावथुनाव रणबीर सिंह आरो दीपिका पादुकणमोनखौ थाबैनो नुनो मोनसिगोन। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।